खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसेर बे समाव मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बुद्धिराम बसुमतारिया गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो। बिथाङा बुंथिदों जे बे समाव बर' हारिनि बिफा थामहिनबा बड'फा बे बड'फानि जे मोन्थोर बिथांनि जे थांखि बायदि थामहिनबा बिथांनि जे मोन्थोर बर' हारिखौ गेरेमसा खालामनायनि आरो बेखौ नोजोर बोनानै आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय सिमां नुनाय आरो बेबायदिनो बर'फोरनि गेजेराव मोनथाम गोरोबथा जानानै थांबाय। बिएससि गोरोबथा, बिटिसि गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथा। नाथाय बे मोनथाम गोरोबथा जानानैब्लाबो बा जादोंब्लाबो बे आबुं गोरोबथा बर'फोरनि थाखाय जानो हायाखै। मानोना बे समाव बर'फोरनि जे आलादा रायजो सोरजिनाय बे सोरजिनायनि जे मोन्थोर बे मोन्थोरखौ लाखिलांबाय थानांगौ आरो बेखौ नोजोर बोनानै बिथां एबसुनि मोनसे समनि बारग' नेहाथारि बिथां बुद्धिराम बसुमतारिया बुंथिदों जे बे समाव बर'फोरनि जे गोरोबथा थामहिनबा बिएससि बिटिसि आरो बिटिआर गोरोबथा बे गोरोबथाया आबुं महर नङा। बर'फोरनि गांनाय उखैनाय गासैबो बिथिंखौ बेजों सुस्रांनायनि जे सिमां बे सिमाङा दिनैसिमबो मोगथां महर मोनाखै। बेखायनो बे समाव जाखिनि गोरोबथा जादों बे गोरोबथाखौ आरो बड'फानि जे सिमां बे सिमां आलादा रायजो सोरजिनायनि सिमां बे सिमांखौ मोगथां महर मोनहोनो थाखाय बे समाव नाजानांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि बारग' नेहाथारि बिथां बुद्धिराम बसुमतारिया। सेपारेट बड'लेण्डनि जि लिगासि डिमान्डनि लिगासि बेखौ लाखिलांनांगोन आरो बे फिउचार जालांबाय नंगौ मोनथाम एकर्ड बे एकर्डआव फुल फ्लेजेड एकर्ड जालाङाखै। आसा खालामदोंमोन नैबे थांनाय एकर्डआबो माने मोनसे फुल फ्लेजेड एकर्ड जागोन, नाथाय आनफर्चुनेटलि बेबो मोनसे साबसिडियारि मोनसे एकर्ड बायदि जाना थांबाय। आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव आथिखालनि जे दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा बे समाव राजखान्थियारिनिफ्राय उदां जानानै बे समाव खामानि मावनांगौ, आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय खामानि मावनांगौ, बर' माहारि दानायनि थाखाय खामानि मावनांगौ होननानै बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों। बेनिखायनो आं साबसिडियारि होननानै बुंदों। ओमफ्राय बाखिथ' गुबुन गैया। बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय दिनै जाय राजखान्थि हान्जाफ्राव दङ बिसोरनो खालामनांगोन आरो यं जेनेरेसन हिसाबै एबसुखौ उदां खालामनांगोन राजनितिनिफ्राय। मैया गहपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गोजाम बिबानगिरि आरो गोदान बिबानगिरिफोरखौ लोगो हमलायनाय थामहिनबा सावरायलायनायाव बेफोर बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोन्दों। थामहिनबा बे समाव बोसोन होनायखौ नुनो मोन्दों बिथां बुद्धिराम बसुमतारि बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय मोनसे नङा मोनसे आथिखालनि जे जेनेरेसन थामहिनबा बे समाव लाइमोनफोरा सानसे नङा सानसे आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय बे समाव बिफिननायनि खामानिखौ मावगोन होननानै बाथ्रा बुंथिदों, मिजिं दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बुद्धिराम बसुमतारि। आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव एबसुखौ राजखान्थिनिफ्राय उदां खालामनानै बिथांमोनखौ खामानि मावनांगौ आरो गोजाम जाखिनि बिबानगिरिफोर दं बे बिबानगिरिफोरा बे समाव गुबुन खामानि मावनानै बे समाव गोदान बिबानगिरिफोरखौ स्पेस होनानै थामहिनबा बेवहाय जायगा होनानै बिथांमोनखौ खामानि मावनो होनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बुद्धिराम बसुमतारिया। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिएससि बिटिसि आरो बिटिआर गोरोबथा जालांनाय बे गोरोबथाया बर'फोरनि थाखाय आबुं गोरोबथा नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि मोनसे समनि बारग' नेहाथारि बुद्धिराम बसुमतारिया। आरोबाव बिथाङा गोबां गोनां बाथ्रा बुंबावदों नोंथांमोननि गेजेराव बे समाव होनि। गहपुर आनसलिक बर' फरायसा आफादा गिबि खेबनि थाखाय दिनै आगु दमासि फोरबो हिसाबै गासै गोजाम आरो गोदान फरायसा आफादनि लोगो हमलायनाय हाबाफारिखौ लादोंमोन। बेयाव आंखौबो बिथांमोना निमन्त्रन हैनायखाय आंबो बाहागो लाफैनानै गोजोननाय मोन्दों। गोदान जेनेरेसननि एबसुनि जाखांफुनाय माने टेलेन्टेड गथ'फोरखौ लोगो मोननानै मोजां मोन्दों। मानो होनबा जोंबो मोनसे समाव बे आफादावनो मावबोदोंमोन। गोदान मोखां गोदान टेलेन्ट निउ जेनेरेसननि गेजेराव माखासे आइडिया एक्सचेन्ज खालामलायनाय प्रग्राम लादोंमोन। बेयाव आंनि जि मोन्दांथि एज ए एबसु हिसाबै सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि सासे
माने मुभमेन्टआव बाहागो लागिरि हिसाबै आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्सफोरखौ आं बिथांमोनजों शेयार खालामदों बिथांमोना बिराद मोजां खोनासंदों आरो एडभाइस बिदों बिथांमोना जे एबसुखौ फोथांना लांनो गेरेमसा हारि माहारि दालांनायनि जि मोनसे थेसिस दङ एबसुनि आखायाव बे थेसिसखौ इमप्लिमेन्टेसन खालामलांनो थाखाय मावफुंलांनो थाखाय गेरेमसा हारि गायसननायसिमहालागै मा माने भिजन दं आदामोननाव बेफोरखौ एसे शेयार खालामनो खिन्थानायखाय आं बुंदों आरोना दा आंनि प्रथम माबाया जाहैबाय जे एबसुनि एक्जिस्टेन्सआनो प्रथम जों मोनसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे जे सान्थौ लिभ एन्ड लेट लिभ आरो लिभ एन्ड लेट लिभ थांनानै था आरो माने थांनानै थानो हो बिनि जि सान्थौजों मोनसे सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ जागायजेनबोदोंमोन बे जागायजेनबोनायनि जि लिगासि हिसाबै बिथांनि जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सेपारेट बड'लेण्डनि जि लिगासि डिमान्डनि लिगासि बेखौ लाखिलांनांगोन आरो बे फिउचार जालांबाय नंगौ मोनथाम एकर्ड बे एकर्डआव फुल फ्लेजेड एकर्ड जालाङाखै आसा खालामदोंमोन नैबे थांनाय एकर्डआबो माने मोनसे फुल फ्लेजेड एकर्ड जागोन नाथाय आनफर्चुनेटलि बेबो मोनसे साबसिडियारि मोनसे एकर्ड बायदि जाना थांबाय फुल फ्लेजेड माने फिनिश्ड एकर्ड जायाखिसै हयथ' गोदान जेनेरेसना माबा मोनसे सान्थौजों गोदान माने खायदाजों कौशलजों गोरोंजों रोंनाय रोंगौथि गोनां फरायसाफोर बाहागो लाफैफिनगोन आरो रिभाइभ जागोन होननानै आं आसा खालामदों आरो आं मोनसे एडभाइस होदों अनलि जोंनि आनसलिक आबसुखौल' नङा जे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि लिगासि जे जोङो माने सेपारेट स्टेट मोनसे सेपारेट आइडेन्टिटि बेखौ गायसननोब्ला जोंनो मोनसे हादाब नांगौ आरो बे हादाबानो जाबाय बड'लेण्ड आरो बे बड'लेण्डखौ मालाबाबो गारनाङा नंगौ मोनसे सम फैयो जेनेबा सानसुमा आदामोना आबसुनि प्रेसिडेन्ट जानानै मोनसे बिएसि एकर्ड खालामदोंमोन बेयाव बड'लेण्ड होननाय सोदोबखौ प्रथम बार कारने कनस्टिटिउसनेलि मोनसे सांबिधानिक नंद्रायाब्लाबो मोनसे स्टेट एक्टनि गेजेराव मोनसे गनायथि होदोंमोन जे बड'लेण्डनो द रियेलिटि अफ बड'लेण्डआ दङ बड'लेण्डनि प्रयजन सेकेन्डआव जि माने 2003आव बिटिसि नि जि एकर्ड खालामबाय हाग्रामा महिलानि दैदेननायाव बेयावथ' माने इन्डियान कनस्टिटिउसननि 6 शिडिउलावनो मोनसे एरेन्जमेन्ट मोनबाय लोगोसे आरो माने जोंनि जे राव बे माने 8 शिडिउलाव रिकगनाइज मोननानै दिनै बोसोरफ्रोमबो जोंनि बर' रावनि खन्थाइ रायथाइ लिरनायनि मोनसे एकाडेमिक माने साहित्य एकाडेमि बान्था मोनो बेफोरबायदि माखासे कन्ट्रिबिउसना जालांबाय आरो नैबे थामथि माबायाव मोनसे साबसिडियारिबाबो इट इज जास्ट साबसिडियारि टु दा बिटिसि एकर्ड जे मोनसे एक्सटेनसननि जे मोनसे एरिया गामि बारायनायनि मोनसे जि क्लज लाखिना दोनदों बेनिखायनो आं साबसिडियारि होननानै बुंदों ओमफ्राय बाखिथ' गुबुन गैया बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय दिनै जाय राजखान्थि हान्जाफ्राव दङ बिसोरनो खालामनांगोन आरो यं जेनेरेसन हिसाबै एबसुखौ उदां खालामनांगोन राजनितिनिफ्राय आरो बिथांमोनखौ मोनसे जोंनि जि थेसिस दङमोन बड'लेण्डनि हादाबाव मोनसे गेरेमसा हारि दानायनि बे थेसिसखौ मावलांनो थाखाय राजखान्थिनिफ्राय बिसोरखौ उदां खालामनांगौ आरो निउ जेनेरेसननो मोनसे स्पेस होनांगौ जाय माने फुराना मानसिफोर दंमोन बिसोरो दिनै गुबुन खामानि मावनांसिगौ बे एडभाइसखौ आं बिथांमोननो होदों आरो आंनि एडभाइसा लाजाया बिसोरनि खोथा खिन्थु आंनि बुंनांगौआ बेनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोदान जेनेरेसनफोरखौ गोदान बड'लेण्ड मुभमेन्टआव बाहागो लाजागोन येस डेफिनेटलि गोदान जेनेरेसननि प्रयजन दं साननायफ्राबो गोदान जानांगोन मानोना दिनैनि बे माबायाव 21st सेन्चुरिनि जि माने माबा टेक्न'लजिनि जुग इनफरमेसन टेक्न'लजिनि एआइनि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि जुग बेयाव अनेक सफिस्टिकेटेड माने सान्थौनि प्रयजन दं बिनि थाखायनो गोदान जेनेरेसननि वेल एन्ड टेलेन्टेड गथ'फोरखौ स्पेस होनांगोन आरो सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ मोनसे नङा मोनसे समाव अबेबा मोनसे आथाला अबेबा मोनसे जेनेरेसना एकदमबारे स्टार्ट खालामफिनगोन होननानै आङो माने आसा दं आरो ओमफ्राय आंनि बे मोनसे एडभाइसबो गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल इनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा
लोगोसे 2025-26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा फेब्रुआरि दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 10 थाखोनिफ्राय 12 थाखो उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जी, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'ल'जी, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार आरो BSS डिप्ल'मा इन एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'ल'जी। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSSजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुरात लाहरनो हागोन।